गाव जेलाव दं दाब दाब जायगायाव बार्थडे गावनि नबथियाव गाव गैयाबाबो बार्थडे बर' एमएलए नि बार्थडे मोनजाबाय बर' एमपि नि बार्थडे मोनजाबाय बर' थिखादारनि बार्थडे मोनजाबाय बर' मानसिनि थाखा फैसा गोनांनि बार्थडे मोनजाबाय फुंनिफ्राय सोरांजासे प्रग्राम गाजा गोमजा जोबोद दुखुनांथावना भिडिअनि फुटेजखौ एसे नायलां गैया आंहा दिनै खाथियाव रावबो गोसोनि दुखु आरो जारिमिनखौ फोरमायलायनो भिडिअनि फुटेजाव नुखाबाय गाव जेलाव दं डियार नाब्ला सारा जोबथेसालियाव दं दिनैनि सानाव डियार नाब्ला सारनि बैसोआ 66 माने 66 बोसोर दिनैनि सानाव गावनि नबथियाव गावनि आंगो लोगो सिनियर जुनियर गावनि न'खरनि गावनि जाथि खुरमा गामिनि रायजो राजा गुबुन गुबुन माखासे पार्टिनि सिनियर जुनियर गेदेरमाफ्रा डियार नाब्ला सारनि जोनोम सानाव बयबो गाजा गोमजा डियार नाब्ला सारनि नबथियाव बे दिनैनि हाबाफारियाव बयबो हेफाजाब मदद बयबो बाहागो लाफैदों बे जोबोद बाख्नायथाव जोंबो गुवाहाटियाव डियार नाब्ला सारजों दान्दिसे सम डक्टर अनजालि मेम आरो लोगोसे बर'नि गुबुन गुबुन दोलोनि गेदेरमा आरो गुवाहाटियाव थानाय एक्स एनडिबि डियार नाब्ला सारजों डियार नाब्ला सारनि 66 बे बोसोर सानखौ एखे लोगो डियार नाब्ला सारजों दान्दिसे सम जेल सिङावनो रंजायो नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बर' एमएलए नि बार्थडे मोनजाबाय बर' एमपि नि बार्थडे मोनजाबाय बर' थिखादारनि बार्थडे मोनजाबाय बर' मानसिनि थाखा फैसा गोनां माहाजोन मानसिनि बार्थडे मोनजाबाय फुंनिफ्राय सोरांजासे गान खनगिरि मोसाखावरि दामग्रा देग्रा बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद जों माखासे गेदेमाफोरनि बार्थडे नुबोबाय सोरबा एमएलए नि बार्थडेआव सोरबा एमएलए सोरबा थाखा फैसा गोनां जों गाजा गोमजाजों रंजानाय नुयो सोरबा बर' एमपि नि सोरबा बर' थिखादारनि जायफ्रा थाखा फैसा दं जोबोद गाजा गोमजा जों बार्थडे नुबाय फुंनिफ्राय सोरांजासे प्रग्राम बे जोबोद बाख्नायथाव नाथाय डियार नाब्ला सारा हारिनि थाखाय नांसोमग्रा हारिनि थाखाय गावनि रोंगौथिखौ लानानै दिनैसिम 66 बोसोर जासेयावबो जोबथेसालियाव हारिनि थाखाय दिनैसिम दङ बर' हारिनि थाखाय जारिमिनाव हारिनि थाखाय मावसोमग्रा हारिनि थाखाय सहायनानै थासोमग्रा सासे बर' दैदेनगिरि होननानै बुङोबा डियार नाब्ला सार 66 बोसोर जासेयावबो जोबथेसालियाव थानो गोनां जानाया बर' हारिनि जारिमिनाव जोबोद बाख्नायथाव हारिनि थाखाय जोबथेसालियाव सहायनो गोनां जादों नंगौ सोरबाया 35 बोसोराव सोरबाया 40 बोसोराव सोरबा 45 बोसोराव सोरबा एमएलए जादों एमपि जादों सोरबाया थिखादार जादों सोरनि थाखाय बिलटिनि सोमावसारनाय भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय गेदेरमा रायजो राजाफोरनि सोमावसारनाय एक्स एनडिबिफोरनि सोमावसारनाय डियार नाब्ला सारनि नांसोमनाय बुंनांगोन बे बर' लिडारा 66 बैसो जासेयावबो हारिनि थाखाय जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जानाया बर'नि जारिमिनाव बाख्नायथाव दुखुजोंनो बाख्नायथाव थादों सोरबाया 60 बोसोर फुरा जासेयाव थानो गोनां जादों सोरबाया 70 बोसोर जासेयावबो जेराव थानो गोनां जादों सोरबाया 40-50 बेबायदि बैसोआवबो जेराव थानो गोनां जादों नाथाय बेबायदि गोबाव बोसोर थानो गोनां जायाखै जोंनि बर' एमएलए बर' एमपि जायफोर थिखादारफ्रा डियार नाब्ला सारनि बार्थडेखौ गाजा गोमजा दिनैनि हाबाफारिखौ लानो हायोमोन नाथाय लामा आन्दायनानै थायो नामा